दावबायै माब्लाबानो सफैबाय क'क्राझार अभारब्रिज आगान होगासिनो दङ 13थि बावखुंग्रि फेस्टिभेल। बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो बे जाबाय राजानि फिसाजो राजखुंग्रि। होंगो दोंगो सुबुंनि बाना थाङो आरो फैयो, सेंग्रा सिख्ला उन्दै गथ' आरो बोराय बेन्थ' थाथ'आलासे थांलाय फैलाय। बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै। बावखुंग्रि हाजोआव गोबां सुबुंफोरा गोबां मिजिं लानानै गाखोयो। सोरबाया फोथायनाय दं बे हाजोआव गाखोयोब्ला गावनि साननाय साक्सेस जायो, सोरबाया संक्रान्तिनि नामाव गाखोयो आरो सोरबाया देहानि एक्सारसाइज खालामनो थाखाय गाखोयो आरो सोरबाया बिफां लाइफां समायना नुथायजों रंजाफानाय गाखोयो आरो सोरबाया होंगो दोंगो सुबुंनि बानाखौ नुनानै रंजानाय गोसोजों गाखोयो। लोगोफोर आंबो दिनै गाखोयै 50% गोजौ गाखोबाय आरो आं गाखोलांबावगोन। होंगो दोंगो मानसिफोरा गाखोगासिनो दङ, दा आंबो थाथ'आलासे आंबो गाखोलांबाय थागोन। गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो मेंबाय लोगोफोर आरो गोजान गोजौ दंबावो, दा आङो जोबजासे गाखोगोन। मेंबाय, दा बेनो हाजो गाखोनायनि मजाया। रायज्लायनाय बै समाव दाबो बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै। गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो फाइनालि जोबथा हाजो थिखिनि फैबाय लोगोफोर। दा हाजो थिखिनियावहाय मोनसे अन्थाइ थाफा दङ, बेयावनो गोबां मानसिफ्रा गावनि साननाय बायदि लिरनानै दोननायखौ जों नुनो मोन्दों। सोरबाया आर्मि कामान्डु, सोरबाया G+M M+N बायदि बायदि, माने बेयावहाय मोनसे फोथायनाय दङ जे बेयाव लिरनानै दोनोब्लाबो जाफुंनानै नै बेयाव गासै बे अन्थाइसो बेयाव गाखोनाय दङ। दा आङो गोजौआव जोबथा गाखोना फैबाय, नैबे जोबथा बे अन्थाइ जायो, बेनिफ्राय आरो हाजो गैला, जेबो गैला, बे जोबथा, बेनिफ्राय आरो जेबो गैला, बेयाव जोबथाबाय आरो दा बेयावनो मानसिफ्रा रेस्ट ला